हेलौ गाइस, नै जोंना खुसियाया मासे गिदिर मोनदों। गासैजों 2 केजि जायोमोन आरो। ओमफ्राय बेखौ दा गोदासिगोन। गोदाखांनानै संनानै जानोसै आरो माजों संना जानाय जायो। बाल्थिं नांगौनो बेखौ साफा खालामनानै दोननो आरो बाल्थिंखौ लाना फैबाय। दा बेयाव दोनसिगोन। दोननानै सुनानै साफा खालामनोसै। दा बेयाव दोनसिगोन आरोना लोगोफोर। नै बाल्थिंआ बेयाव दोनबाय। फोसाबगासिनो बे माबा दुमब्रु बिलाइजों एकदमबारे साफा खालामगासिनो आरो बिसोरो। मानै दोनबाय। बे जोंहानि फादार, बै सासेया माबा जोंहानि आयं दादि जायो आरो माने बे आमाइ। बेयाव जासिगोन फोसाबनाया, फोसाबखांबानो गोदानोसै। आरो खुसियाखौ जायोबा एकदमबारे निम बिलाइ गोरलैजों संना जानांगौ गोथावनो। आलु दरथाम दरब्रै होदो, बानलु गोजा होदो, बिदि टेब संनानै जा, बिराद टेस्टि जायो आरो लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। मा होननाय जादों नोंना? आथिं मोखां नाय। जा एसे जा। नै सिखा बावगोन। नै गोदा जेनबाय। बिराद मोजां नुखादों, थैया बिराद दङ खुसियायाव। बे खुसियानो बिराद बोलो खालामो आरो जाबाथाय। नैबेखौबो गोरान एवना जानांगौ। खुरायाव थै एसे दङ। बेखौ दा रानसिगोन आरो साथामजों। राननानै बेसेबां गोलैयो जानोसै आरो। ओमफ्राय माखासेखौ एवना जानोसै आरो खर' खलाफोरखौ। ओमफ्राय दे होमबा लोगोफोर दोनथ'नोसै भिडिअखौ बेसेयावनो। बाय बाय।